गाव होखानो महाय जे भारतीय जनता पार्टी जे आं प्रथमसिनि आरो किल्ला थाति बागमालो 2008 सिनि आं भारतीय जनता पार्टी खालायफैखा और बिसिङाव हायहायनो जों गासिनि नेतृत्वे एडिसि चंमारी इलेक्शनाव भारतीय जनता पार्टीनि बागै खाब्रागै सामुंटांका हायहायनो 2018 आफ्राव बाहायनो जों जतनो साख्तारि सामुंटांलाय फैखा सरकार मालायखा डेभलपमेन्ट नुजायो যারা লিডার খালাই তংनाय কয়েকজন বরংनो जे डेभलपनि रां पैसा अर्थनीति कायम खालायो बनन जों आंनि व्यक्ति तरफ থেকে बरंनो निन्दा खालायो एलाकानि डेभलपनि कक सागै तेफ्रो बिनन्द बाबु साइथांमोननि हाय जोंनि बरंनो सिरया खोनारया गोबां एलाका डेभलपनि रां दंगो उ रां राव যারা जोंनि जनगण राव नि यागो सकफाया दै लामा कौराव कोनो फनो आं 7.5 বছর রানিং बिसि कमिनार खालाय पर्यन्तबो 3 जरा क्वारखापारनो इ 28 जरा रय मैया थलि कामि एकय बिषय सिसि रुट जों सालायो जों सिसि रुट खालाय मैया एकय बिषय जोंनि गोविन्द बाजार टु रथाकानि एसबि स्कुल 1300 मिटार दङ मनो बसब्रों रेजुलेसन रय नायो प्रपोजल रय नायो 3 जरा हारपेव जों हिलै माथो जोंनि जनगणनि कोनो दाम करै मूल्य करै बरम रमानि करै संगठन पारनि ताखौ बुखरुनो बिखराबाय बिखराखै मा थांसिनाय कोनो दिन जोंनि बिखरा गोनां रां पैसा खावै डेभलप खालायनि सुराहा करै हानि बागै जों जे जोंनि बुबाग्रा न जों वा संनायखा आं अनेक वा संनायखा ब लामाव सोबा थांसिनि बरम मुक्ति मानाय ब लामाव थाङै बिसिनि बरम दफा फियक जांनाय बनो वा संनायखा के अतिब्रा हागो जोंनि बुबाग्रा नि लामा याय केबो मथांगै माया नगे जत जोंनि कारजावै तंनाय जोंनि भारतीय जनता पार्टीनि हाजावै तंनाय आनि बिसिंति आं कयनि मस्तगो सातगमा जागा दे तंनाय भबिष्यत जोंनि बसाबतैनि साल पहरजों तै जोंरै तै फैनि लामा दे हिंनाय हानिबो जारा तंरन जे तंरनाय जनबा आनि आवेदन नारगनाय बराव फायनि बागै जोंनि बुबाग्रानि उनक्लाव बसकां बासावै जोंनि हा जोंनि बसाबतै भबिष्यतनो बबाहागै जों कुसु कारायतलांमोनो हानि बागै कारजावै तंनाय राव न बाहायनो फायनि बां आं कयजागो जोंनि रथवा कामि क्वारखाम पार्टी उरासिनि दानबारि बिसिनि प्राय 3500 पपुलेशन दंगो ओ 3500 पपुलेशन तंनाय रावनो आवेदन आं नारगो फायदि जों एलाकानो उन्नयन खालायलायनो हेक्लाय जों जतन खाबाक्सा खुबाक्सा खालायो जोंनि सिएमनो कुसु काराय रहगै हायहायनो जोंनि दानबारि बिसिनो आइगे तांमायखे तांलाय फिजावनो कोनो केबो बुट कांसा फता रबाय जादि बिजेपि नो जोंनि बसकां बासाजाक दंगो जोंनि सार बनो गोबां बुट बाय पायरगै जों बसकां एडिसि निगो जों हायहायनि जोंनि किला 20 बागमानो जों तेबो बसकां आगावै जोंनि सखलजाक दंमोन तिसानि बागै आं आसक खाविनि आनि कगनो पायरका जतनो खुनुबायका बुबाग्रा आइगा